खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 अक्ट'बर 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां मान मर्यादा मोनगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन आरो गुबुनजों अनसायजागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन, मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, जेरावबो देरहासार जानो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, अदेबानि गोसोनि बोलोआबो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, जेरावबो सांग्रां जानो रोंगोन। सुथुरनि गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ। समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, आयआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, गोसोनि साननायफ्रा गोरोबलायनाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो गोब्राबै मावनांगोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन, गोसोनि साननायफ्रा नाथाय देबोर नांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना बारा मोजां नङा, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार जानो हानाय नङा, गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गियाननि आंखाल जागोन, गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, समाजावबो मान मोनगोन। अब्लाबो गोसोनि बोलोआ मानोबा लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय अनसायनायबो मोनगोन, सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो गोजोनै थानो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां खाबु फैनो हागौ। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसायाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव बयनिबो अनसायनाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन, बयजोंबो अनजागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानोबो हागौ नाथाय अब्लाबो देरहागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोदान आरो गोग्गो सानखांनो रोंगोन गोग्गो गियान फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा लुबैनायखौ मोनाबो जानो हागौ नाङा फाङा गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोजोननि आंखाल जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनो हागौ गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफोरा नाथाय अब्लाबो मानोबा देबारनांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अदेबानि नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव नाथाय मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै मावनांगोन गोदान खामानियाव आखाइ होजेनाबा मोजां नङाब्ला गोरोन्थि जानो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। कुंभ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ समाजाव गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बहानिफ्रायबा दिनै गोबां धोन मोननो हागोन आरो धोन आरजिनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना बारा मोजां नङा सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन नाथाय गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंनो गोब्राब जागोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।